Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै हाग्रा बारियावहाय थास' आथिं मैखुन नागिरनो फैदों। ओइ नै बिथिं दं आयं, ओमफ्राय जोंहा दङ, ओमफ्राय ओइथिं फंबाय सानै दङ हाग्रा गेजेराव फैदों थास' आथिं खानो। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांफाबाय थादो जोबजासिम। नै जों दा बे हाग्रायावनो हाबगोन, बे हाग्रा रिजार्भआव गोथौआव। नै आथिं मोसौफोर दङ। हा? मैखुन? मा मैखुन? मैखुन फिसा। ए नै थब्रा थब्रा नै। नैया मैखुना जायो नै बिदिखौ। नै आथिं दं। थब्रा थब्रा दं माथो साफा साफा खाखाबा। माबा खालामनांगौमोन। प्लास्टिक। लाबोदो। लाबाखै जिखुनु जाया ओइ मना गांसेयाव सोनोसै मैखुन गोजा। बियो जायो मोजां। जायो। खादो। रानगोन जमानो। खालाबायदो। नैया मैखुना ओंखारहांबायानो। बेयावनो खानोसै। नै गाइसमोन मोनहांबाय एसे जाहांबायानो नै मैखुना जोंना। नै जाय नै जाय थोरिनि हासिबजों हासिब सिबनो मोजां मोनो बेयाव लांफैनो हागोन। बिथांमोनहा मोजां मोजां दङ नै थोरिया। जोंबो बेयावनो लांफैयो। ओमफ्राय नै हाग्रा सिं सिं एब्रेलांगासिनो। दा मैदेरबो ओंखारलायलांगोनसो। दाउमासारबो गिदिर गिदिर मोनो, दाउ बिदैबो मोनो बे खासिबारियाव। सिख्लाबलाजोब्बायलै। बारा मानसि हाबफैला खोमा, लामायानो गैया जायो। मोसौआबो हाबफैथाराखैदां ना? जि गांसो जाखादों। हाब्रु दैमाया जोंना बेनो। बेजों दा बारलांनोसै, बै हाग्रा सिङाव हाबलांगोन जों दायो। नै बिथिं थाराय बागान दङ, थाराय बारि। सिगाङावहाय बेजों ना गुरग्रा नाला दंमोन, ओमफ्राय बे ना गुरग्रा नालाजोंनो दैमाया फैबाय। दायो दैमा जाबाय आरोना बियो। बनाबो नै गोरान गोरानथार। बिदिबो थास' दंदां माथो बैजों बारनानै। मैया थेथेथेवा ना दं नामा लोगोआवलाय माथो गलबदों। ना खारदों इयाव, ना दं खोमा, ना खारदों। हाग्रा बारिथार नैया, दैबो दङ बेयाव। मैदेर आगोलाव गाब्रबाथाय गैलालाय गोलैखागोन। गोरोबो जोंखौ ओइ थास' बारिया बागाना। लामायानो गैया, लामा गैयिजों फैदों जोङो। नैयाव मैदेर आगान दं नैया, गाब्रगोनबो। दैज्लाङाव इयावनो ना मोनगोन, दैमानि दै देरबा गाखोबा। बेलाव बाजागोनबो। जों लांदा लांदा थांसै। बाबाय नामा आयं? दै बारथारनै। खुना इयावबो दङ, ओमफ्राय आरो नै बिथिंबो दङ नै। नै बेरखावजोबनानै दं नै सिङाव। नैलाय नैयावबो दङ, नै नैया बेयाव दङ नै। आरो नै र' बैयाव दंबावोसो। नै मेरलाथार। बिथिंबो दङ सिंथिंबो। ओइ नै बेरलाजोबनानै दङ। खादो मेरला दं। बै दहाय खाना लाबोनायजों एखेरा। नै लोगोफोर, मैखुना मैयानो बेरनायनो, ओमफ्राय एसे गुरै गुरै जाजोब्बाय आरोना मैखुना। ओमफ्राय बै खासिबारियाव बेरनायजों बेजों नंगौना नङा कनफिउस जागासिनो आरोना मैखुनखौहाय। होमबाबो खागासिनो एखेयानो। ओमफ्राय नै खासिबारियाव खानाया फिसासिन आरोना। लगायदोंना लगायाखै? बेयाव सोबाय आं माखासे। नै बेयाव थानाया गिदिर, ओमफ्राय नैया खासिबारिना फिसा आरोना। देखायलायो गिदिर गिदिर आरोना बियो। अखा सिनायखाय माने इयाव निहिर गोलैबाय थायोना, ओंखायनो गुरै जाजोबदां। ओमफ्राय ओइ थास' आथिं खाहैनोसै फैदो। जागोना जायाबो होनलाय नांबाय आङो।
नै थास' आथिङा जानाय गोलाव बायदि गोलावथार नोंबो दां जाग्रा नों जाग्रा दां नै जा गोलाव गोलावखा नै थास' आथिङा ओरै गोदनालाय मालालाय जालायगोन गोलाव गोलावखालै मोजांथार फाननो लांनोबा लोगोफोर जोंनिथिं खाफै बेफारि जानोबा आरोना मेरला मैगं मोनो जोंनिथिंजाय मैया गोलाव गोलावनो थास' आथिङा दैया गुसुंबो दं गोलावबो दं गावलांजाबायलै बियो गिदिर गिदिरथार मद मदनो दाउ बेदरजों जानो गोथावथार जागोन गाइसमोन माबा मैखुनखौल' मानो फैयो मा गोसोनियासो गोथावसिन जायो थास' आथिङा खैबो जायो गोलाव गोलावखालै बिसोरबो देखाय मैदेर आगानखौ देखाय मैया बिदि मैदेर आगान दङ बिजों गोदान नङा गोजान थांलाय फैलाय लामा बोथिसे थांगोन माथो माबायानो मैया दसे मोनबायनो बोथिसे नै जा गोलाव गोलावखा नाथुरबो जाबाय थास'आबो गैयासो जालांदों नै गाइसमोन मैदेर खिया नै नुनानै गिनो नाङा दै जोंबा गियाखै नै इयावनो थायो आरोना नैबे इदि सिं सिङाव थायो बै नै इयाव हुखुनुलायनाय दङ बेवहाय दङ नै मैदेर खि गोजा थास'बो दङ गोलाव गोलावनो है नैथिं गोलाव गोलाव दंथारोमोनलै नैथि बिथिं खागासिनो बिथांमोना जा गोजौ गोजौआ थास' दंफाङाबो मनासे जाबाय माथो औ दसेनो ओमफ्राय नै आरोबाव दसेनो नै मनासे मोनखाबाय नैथिंजाय दैमा दङ नैथिंजाय ओरै गिथावना नाखा जायगायानो नैथिं दैमाया फैदो इजों थांसै होनबालाय या सनाय रुफाय दैमाया बेनो नैया ओरै जाफैना ओरैजाय थांबाय आखाइ सुदों दं हाग्रा सिं सिङाव ayo मा बुस्थु मोनबाथाय ini बुस्थुआ जों पिन्द्र बारबाय ya मैदेर खिनि थाया लामाया सिखाव लामासो नै जोंना लामाया जि दुल दुलखा नै बिथिंबो थास' बागान दं ओइ दाउआ हनै होलांबाय मानै माथाम फै नैनिफ्राय बासा दं नामा नायनो र' मानै होलांखाबाय बेनिफ्रायनो बिथिंबो दङ मनासे जाबाय माथो नाबो नैया दाउ बिदै मोनदों नै थेथेवनि नैया दैसेल' गलासो नामाथाय ओइ गलासो खोमानि ख्र' ख्र' होनदों तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नामाथाय ओइ गलासो खोमानि ख्र' ख्र' होनदों दिफ्रुनो थोस फिसासो दं खोमा गेसाव दाउ बिदै थास' बागान मोनफैलायबाय नै जा थास' दंखायो थास' बागानसो बियो नै थास' बागान गोजा बेफोरो गासै थास' दं
खाना खाना मुनाफा जाजोब्बाय खाख'लानो हायि थास' दङ थास' आथिङा राननानै इसाम गोलैबाय ओमफ्राय नै बियो मैखुन मा मैखुन होनो इखौ माबा नाखाफुल बायदि नाखाफुल मैखुन नुयो नाखाफुल मैखुन ओमफ्राय थास' आथिङा बेखिनियानो आरोना राननानै इसाम गोलैबाय बे आयंनि जोंहाना नैबे सान्दुङाव फोरानबाय सायनो मोजां जानायनि